Uppl राजखान्थि हानजाया सोरखार थानानैबो जेबो जौगानाय खामानि मावनो हायाखै। बिसायख'थि समाव गिदिर गिदिर खोथा बुंनानै रायजोफोरनिफ्राय भट मोनदोंमोन। नाथाय बै बुंनाय रावफोरखौ दासिमबो मावफुंना होनो हायाखै। बे बाथ्राखौ बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारि बिथाङा बेरगाव VPF राजखान्थि हानजानि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरनो बिबाननि गोहो गथायनाय हाबाफारियाव खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। उदालगुरि जिल्ला बेरगाव VPFनि सिङाव थानाय डिमाकुसि हाथाइसालियाव बेरगाव VPF राजखान्थि हानजाया गोदान बिबानगिरि बिथांमोननो बिबाननि गोहो गथायनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियावनो VPF दोलोनि माखासे हाबा मावनायनि थांखि आरो VPF दोलोनि इयुननि फारसे गुवारै सावरायलायो। हाबाफारियावनो बाहागो लायो बेरगाव VPF हानजानि बारग' MCLA नेरसोन बर' बिथां, लोगोसे खैराबारि VPFनि बारग' लोमस्राव दैमारि, बिथां दनस्रि VPFनि MCLA फ्रेस मोसाहारि आरो बेरगाव VPF राजखान्थि हानजानि दैदेनगिरि बिथांमोनहा जथायै बाहागो लानानै हाबाफारिखौ आबुङै जाफुंसार खालामो। हिसाबै बेरगाव जिल्लानि सिङाव थानाय मोनबा ब्लकनि बिथोराव जोंनि बे बेरगाव ब्लक कमिटियाबो मोनसे। दा बिथांमोना 3 बोसोर थांनायनि उनाव दिनै गोदान मोनसे कमिटि नेरसोन बर'नि दैदेननायाव बारसुं बिपुल राभानि दैदेननायाव बिथांमोना मोनसे गोदान बडि दाबाय आरो बेयो जोबोद स्ट्रं जादों। दा जों आसा खालामदों जोंनि बे बडिया माने फैबाय थानाय समफोराव राजनैतिक भाबै माब्लाबा जों जुदि माने बिजाथि होयोब्ला जोङो निश्चय बिनि थाखाय खामानि मावगोन आरो जोंनि राजनितिखौ मजबुत भाबै लांनो थाखाय बिथांमोना नाजागोन। जों बेखौ प्रथमाव जों आसा खालामनाय जाबाय। दा नोंथांमोना मिथिगौ जे BPFआ मोनसे उद्देश्य दंमोन। बे उद्देश्यआनो जाहैबाय बेयाव जोङो शान्ति स्थापन खालामगोन। ओमफ्राय बेयाव गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसि थायो। दा ओंखायनो जोङो भातृत्व बोध जितु गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जि खौसेथि बेखौ लाबोगोन होननानै जोङो मोनसे खोथा बुंनाय दंमोन। बेनिफ्राय थार्डआव जोंहा दंमोन मा 2001 सनाव जोंनि बे ओनसोलाव जोङो 29 लाख मानसि दंमोन। 29 लाख। दा बेयाव जोंहा गोबां जोंनि हिनजावफोर जा बा फरायसुला फरायसुलिफोर जा एकदम निबुना जानानै दंमोन। खुनु साख्रि बाख्रि बिसोर मोननो हाया, मोनदां हाया, मोनैनि थाखाय जिफोर लामा दं बेफोर सब गाथैजोबनाय। दा ओंखायनो बै सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो साख्रि बाख्रि होगोन होनना मोनसे खोथा दंमोन। दा जों बेखौबो जोङो थांनाय समफोराव जोङो मावफुंनो नाजादों आरो जोंनि बे पार्टिनि इसाहाराव जों बेखौ लाबोदोंमोन। बेनि उनाव बे ओनसोलाव जोङो जोंनि शिक्षा दीक्षा अनुष्ठान प्रतिष्ठान गायसनगोन होननानै जोङो माने खोथा होदोंमोन रायजोनो। गथिखे जोङो 2003 सननि उननिफ्रायनो जोंनि बे ओनसोलाव शिक्षा दीक्षा अनुष्ठानफोर शिक्षायाव एकर्डआव लिरनाय दंमोन दे बेयाव एक्सेप्ट APCआ कन्डाक्ट खालामनायनि अनगायै जिमानखिनि ग्रेड 3 ग्रेड 4 दङ बेखौ BTC अथ'रिटियानो एपइन्टमेन्ट होनो हागोन बे दंमोन। दा बेनिखायनो हाग्रामा महिलानि नेतृत्व बै समाव जि सरकारमोन बै सरकारा APCनि कन्डाक्टनि बादै जिमानखिनि ग्रेड 3 ग्रेड 4 दङ जोङो सब साख्रियाव थिसननानै जोङो माने होदोंमोन। जों होदोंमोन। औ মানে বিটিসি আর দিশপুরত আমি যদি এমএলএ আর এমসিএলএ গুলো যথেষ্ট কষ্ট কৰি আছে আমি পুনরায় পার্টির পাওয়ার जोंनि जिथु अधिकार माखासेया सानदों बे हयथ' BSc BTC बे BTR बिनि गेजेरजों सुफुंजायाखै। दा बिनिखायनो माखासे सेंग्राफोरा हयथ' गोदान मोनसे कनसेप्ट लानानै आवगायनो सानदों। बे आवगायनायखौ जोङो नंखाय होनना जों बुंनो हाया। सोरबाया जुदि गोदान जोंनि थांखियानो जिहेतु बेमोन आलादा रायजो दागोन बे जिथु थांखि बे थांखियाव सोरबाया जुदि आवगायनो सानदोंब्ला जों बेखौ कुनु दिन जोङो बेखौ बादा होनांगौ। गतिके बे जोंनि मोनसे जोंनि साननाय बर' रायजो राजाफोरनि साननाय बे जोंनि बे रायजो मोननांगौ बे जोंनि जोनोमनि अधिकार दै बिदि होननानै जोङो आगोलावनो जिहेतु रायज्लायखानाय। बेनिखायनो सोरबाया जुदि आवगायनो सानोब्ला बेखौ जोङो कुनु दिन बादा होनायनि जोंहा माने मोन्थाय गैया। दा बेनि थाखाय सोरबाया खामानि मावनांगौ। बे समाव जोङो नुनो मोनदों BPFनि MLA सासे बिधान सभायाव मिनिस्टार होनाय जागोन होननानै जे बाथ्राफोर BPFनिफ्राय मा बुङो? दा गभर्नमेन्टआ जुदि रायज्लायनानै
बिथांनि गेजेरजों जुदि जोंनि ओनसोलाव खामानि मावनो सानदोंब्ला जोंहा बेखौ बेनि थाखाय जोंनि हाइकमान्डआ बेखौ सिन्था खालामदों आजावगोन ना आजावा बेनि थाखाय जोंनि हाइकमान्ड मानगोनां माने हाग्रामा महिलारिया बिथाङा खिदान्थ' लागोन मानगोनां बिथाङा खिदान्थ' लागोन नाजाबो ओंखायनो नैबे कुदिर्घ बिपिएफ दोलोआ फर्मेलि जोङो 2005 सननिफ्राय जि बिबान मोनबाय सरकारि भाबै जोङो खसाखै जोङो माने जोंनि सोलोंथाइयानो मेन बे हिसाबै सोलोंथाइ गायसननो थाखाय जोङो नाजाबोदों दा बेनि थाखायनो बड'लेण्ड इउनिभारसिटि दिनै जाफैदों बिनि थाखायनो बिबि इन्जिनियारिं कलेज जाफैदों बेनिखायनो नार्सिं कलेज दिनै जाफैदों बेनि थाखायनो दिनै CIT जों जाफैदों दा ओंखायनो जोंनि बे ओनसोलनि छात्र छात्रीफ्रा दिनै स्र' बे इउनिभारसिटिफ्राव थांना फरायहैदों CIT आव फरायहैदों एमटेक बिटेकनि थाखाय इन्जिनियारिं कलेजाव फरायहैदों माखासे मानसिफ्रा नार्सिं कलेजाव थांदों फरायनो थाखाय माने जोंनि फरायसुलिफ्रा गतिके बेफोराव फरायनानै दिनै गोबां मानसिया साख्रि बाख्रि मोननो हादों बे जोंनि थाखाय जोबोर माने खुसिनि बाथ्रा मोजांनि बाथ्रा दा ओंखायनो आङो खावलायहरदों रायजो राजाफोरखौ बिपिएफनि जिथु उद्देश्य दङमोन थांखि दङमोन बे थांखिफ्रा दिनै मोनफानि उनाव मोनफा माने सुफुंजानायनि लामायाव थांगासिनो दङ नोंगौ जोंबो बुङो जों गासै खामानिखौनो मावजोबनो हायाखै जानो हागौ मानो बे ओनसोलाव स्कुल कलेजनि बिसोर बेबस्थाफ्रा मोजां नङामोन बै समाव लामा गैयामोन दालां गैयामोन बै समाव स्कुल कलेजफ्रा मोजां नङामोन गतिके जोङो लामा बानायनांदों दलं बानायनांदों मेडिकेल हस्पिटालखौ जोङो बानायनांदों गतिके बेनि थाखाय जोंनो सम नांदों आरो बै समाव जोङो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ आसामनिफ्राय लाबोनांनायाव आरो बेफोर अफिसफोराव पस्ट क्रिएसन खालामनांगौ जानायनि थाखाय एसे सम लादों बियो नंगौ होमब्लाबो जोङो बै समाव जोंनि जि मावनो गोनां बे मावनो गोनांखौ मावजोबनानै आं दानि होननाय बादि बे ओनसोलाव जोङो शिक्षाखौ जोङो मोजां गायसनगोन अनुस्थान प्रतिष्ठानफोरखौ जोङो गायसनगोन ओमफ्राय साफ्रोमबो जाथि गुसिनि मानसिफ्रा बेयाव जाहाथे खान्थियै थानो हायो बेनि थाखाय जों खामानि मावगोन बेफोरो थांनाय बे माने 15 बोसोर 16 बोसोराव लासै लासै बियो जाफुंनायनि लामायाव फैदों दिनै आं सोंदों दिनै UPPLआ रायजो राजानि सिगाङाव मोनसे खोथा होनानै बिथांमोनहा बुंदोंमोन जे जोङो बेयाव थानाय जिमानखिनि निबुना दं 1 भट 1 जब ना बिथांमोनहा बुंदोंमोन नै गतिके दिनै 1 भट 1 जबआ कार्यकरि जादोंना जायाखै दाखालि बय एसेम्बलि जलांबाय बे एसेम्बलिनि रिपर्ट मथे दिनैसिम बिथांमोना सासेबो एपइन्टमेन्ट होनो हाया दा रायलायनानै बिथाङा जुदि खिदान्थ जुदि होदोंब्ला होगोन होननानै दे मोननोबो हागौ आं दा बेखौ दिनै स्पष्टकै आं बेखौ बुंनो बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां किरण एन्टारप्राइज जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्सा लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला अन्थाइ सिमेन्ट इटा बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक ई-रिक्सा आरो बाला अन्थाइ सिमेन्ट इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।